खुलुमबाय गिबियावनो बड'लेण्ड आइडलनिफ्राय नोंथांमोनखौ बयनिसिमबो खुलुमहरग्रोनाय जासिहरबाय। दिनै नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोनांथार आयदाखौ लानानै मोनसे भिडिअ हगारनो सानबाय। बाथ्राया जाहैबाय बड'लेण्ड आइडल सिजन 1 खौ जोङो थांनाय 2020 मायथाइयाव अनलाइननि गेजेरजों जोङो मेथाइ रोजाबनाय हाबाफारिखौ जोङो मावफुंलांदोंमोन। दा बे समावनो जोङो बुंखानाय जादोंमोन उननि समफोराव जोङो सिजन 2-3 खौ जोङो अडिसन लानानै जायगा थांनानै अडिसन लाहैनानै जोङो मावफुंलांगोन होननानै जोङो बुंनाय जादोंमोन। थिग बे लेखायैनो दिनै बड'लेण्ड आइडल सिजन 2 खौ जोङो खुंफुंनो थाखाय जोङो साखाफारा जादों। दा बे लेखायैनो बे समाव गासैबो गोसो गुदुं मेथाइ रोजाबगिरि फंबाय बिनानाव नोंथांमोनखौ जोङो मिथिहोनो सानदों। लोगोसे दुलाराय हारिमु मोजां मोनग्रा रायजो राजा नोंथांमोनखौ जोङो मिथिहोनो सानदों। जोंनि बड'लेण्ड आइडल सिजन 2 खौ जोङो देग्लाय अडिसन लानानै जायगा जोङो थांनानै अडिसन लाहैगोन। दा बे लेखायैनो जोङो जायफोर गोसो गुदुं मेथाइ रोजाबगिरि बिथांमोना बादायगोन होननानै साखाफारा जानानै दङ बिथांमोनखौ जोङो बे हाबाफारियाव बाहागो लानो थाखाय खावलायगोन। जोंहा जिल्ला हिसाबै जोङो थि खालामखानाय जादों। जिल्ला हिसाबै जोङो धेमाजि, लखिमपुर, बिश्वनाथ, सनितपुर, उदालगुरि, तामुलपुर, बाक्सा, चिरां, क'क्राझार, वेस्ट बेंगल, कार्बि आलं आरो गलाघाट बेखिनि जायगाखौ जोङो बेखिनि जिल्लाखौ जोङो थि खालामनाय जादों। आरो उननि समाव जोङो हायोब्ला गुबुन जिल्लाफोरखौबो जोङो लानो थाखाय जों नाजागोन। दा बे समाव बै जिखिनि जिल्लाखौ जोङो फोसावबाय बे जिल्लानि खालार आरो जोंनि जा अडिसन जागोन बे जायगानि मेन थावनि बेखौ जोङो उनाव मोनसे भिडिअनि गेजेरजों फोसावनाय जागोन। ओंखायनो गोसो गुदुं बादायारि नोंथांमोना जाहाथे साखाफारा जायो। जोंहा बादायलायनाय हिसाबै जोङो बड'लेण्ड आइडल हिसाबै जोङो बर' मेथाइखौ जोङो बांसिनै नोजोर होगोन। बेजों लोगोसे जोङो नेसनेल लेभेलाव बादायनो थाखाय जोंनि बर' हारिनिफ्रायबो जाहाथे गोबां बादायारि बिथांमोना बाहागो लाहैनो हायो बेनि थाखाय जोङो हिन्दी मेथाइ रोजाबनायखौबो जोङो नोजोर होगोन। ओंखायनो गासैबो बादायारि नोंथांमोना जाहाथे बर' आरो हिन्दी मेथाइ बेखौ लानानै जाहाथे साखाफारा जाना थायो बेनि थाखाय खावलायहरनाय जाबाय। बेजों लोगोसे जोङो अडिसन लाहैनायाव नेमखान्थि बायदियै जोङो नेसनेल लेभेलाव जिबायदि बादायलायनायनि जा नेमखान्थि बे नेमखान्थिनि गेजेरजों जोङो जोंनि बे बड'लेण्ड आइडल सिजन 2 नि जा कम्पिटिसन हाबाफारि बेखौ जोङो मावफुंलांनो सानदों। ओंखायनो जाखिनि नेमखान्थिया नेसनेल लेभेलाव सोलियो बेबायदिनो जोङो बड'लेण्ड आइडल सिजन 2 नि अडिसन लाहैनायाव गासैबो नेमखान्थिखौ जोङो बेफोरनिनो फल' खालामगोन होननानै जोङो सानदों। आसा फारियो नोंथांमोना गासैबो बे हाबाफारियाव जोंजों हेफाजाब होगोन। बेनि थाखाय नोंथांमोननिसिम बयनिसिमबो जोङो नोंथांमोननि थुलुंगा आरो हेफाजाबखौ जोङो नागिरग्रोनाय जाबाय। जोंहा बान्था हिसाबै बा मासि हिसाबै जोङो देरहासारगिरि बिथांमोनखौ जोङो सेथि, नैथि, थामथि जोङो बेखौ लाखिनाय जागोन। जोङो सेथि बान्था हिसाबै जोङो जायफोर बादायारिया देरहासार जागोन बिथांनो जोङो नोगोद 50,000 रांजों लोगोसे फोरमान बिलाइ लोगोसे गंसे ट्रफि होनाय जागोन। आरो नैथि मासिखौ आवग्रिनो हानाय बादायारि बिथांमोननो जोङो 30,000 लोगोसे फोरमान बिलाइ बेखौ जों होनाय जागोन। आरो थामथि मासिखौ आवग्रिनो हानाय बादायारि बिथांखौ जोङो 20,000 रांजों लोगोसे फोरमान बिलाइजों जोङो बिथांनो बान्थाखौ बावहरनाय जागोन। आरो मोनसे बाथ्राखौ फोरमायनो सानदों। बे बाथ्रायानो जाहैबाय बड'लेण्ड आइडल सिजन 2 आव जाय बादायारिया उइनार जागोन बिथांनो जोङो मोनसे खाबुखौ होनो सानदों। बे खाबुआनो जाहैबाय जुदि बादायारिया हौवासाब्ला जोंनि बर' इन्डास्ट्रिनि मुंदांखा मेथाइ खनगिरि सोरबा सासे आइजो मेथाइ खनगिरिजों जोङो दोंसे मेथाइ खन होनायनि खाबुखौ जों बड'लेण्ड आइडल ग्रुपनिफ्राय होनाय जागोन। आरो जुदि देरहासारगिरिया हिन्जावसाब्ला बर' इन्डास्ट्रिनि सोरबा सासे मुंदांखा हौवासा मेथाइ खनगिरि बिथांजों जोङो मेथाइ रोजाबनायनि खाबुखौ बड'लेण्ड आइडल ग्रुपनिफ्राय जोङो होनाय जागोन। लोगोसे बिथांनि मेथाइखौ जोङो बड'लेण्ड आइडल फेसबुक पेज लोगोसे इउटुबाव जोङो हगारनानै होनाय जागोन। ओंखायनो गोसो गुदुं बादायारि नोंथांमोनखौ जाहाथे जोंनि बे हाबाफारियाव बाहागो लागोन बेखौ जोङो मिजिंथिनानै दिनैनि फोसावनाय हाबाफारिखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों, खुलुमबाय।